बापावै सन्थला बापावै माथो जालायखोब्रा मालाय माहाजोन जाथारबाय नामाब्रा माथो बाइक गोदान गस्ला गोदानब्रा थफिराम दस्ति नैबे सन्थलाया माहाजोन जानो रोङा मिथिगौ ना मानो माहाजोन जायाब्रा माथो माहाजोन नुखाबायानो माहाजोन जायाब्रा आं बुंदोंना नैबे सन्थलाया मालाबाबो माहाजोन जाया बापावै मानोब्रा मानो होनोब्ला जोंहा खानदानानो दुखिया खामानि जोंहानि आबैनि आबौ आबौनि आबै आबैनि आबौ गासैबो दुखिया गोजाखा आरोना गुदिनिफ्रायनो बिदि नङा जे गेजेर ससेयाव दुखियानिफ्राय माहाजोन जादों बा माहाजोन जानानै गेजेर ससेयाव दुखिया जाफिनदों बेफोरबायदि नङा आरोना एकदमबारे पियर दुखियाखा आरो माने बुंनो थाङोब्ला एकदमबारे गोथार दुखियाखा आरो जोंहानि खानदानफोरा लगायलु लगायला गैदेरा आरो माहाजोननि मिथिबाय थफिराम दस्ते आरो बे नोंनि माइरं खामनायखौलाय सोरनो जासिनो नागिरदों नोंलाय बापावै माइरं खामनाय होननानै बोरै मिथियो नोंलाय नैबे सन्थलाया ओरैनो जालु जाला खालामाब्रा जालु जाला खालामनायखायनोथ' गासिखौबो मिथिखायो मिथिबाय दाबायदियाव बेदरनि सायखंखौ नायनानैबो मिथिगोन आं मा दाउनि बेदर बियो होननानै बापावै माथो जानाय लोंनायाव सन्थलाखौ थगायनो हायाब्रा मिथिबाय दे फैबाय आं दखान फारसे बापावै बे सन्थला खाफाल जिलाया बिराद केरफिन जाथारबाय माथोलै फैसा बिजानो गिखोना माखोब्रा बेलाय माबा गोथार दुखियानो आच्छा बे खिगुलि जानायफोरासो माबोरै दङथाय हस्पिटालाव थांनानै खबर लाहैयाबा जानाय नंला बे हाफां खुगा जिबलांनि थाखायनो गासिबो जाजोब्बाय औ दाउसो देलाय वाइला सोर सासे होखोलै फ्रादनो ओइ खिथु गुदुंफोरा खफा मारिनानै लालाय आंनि गारियाव खिथला नांगौबा जारलासो जागोन महाराजा माबा डाक्टरनिसिम लानानै थौदोहाय उदैया जाथारला आंना जाबावनो सिरा गोसोमखौ बबेनिफ्रायबा सिरा गोसोम उजिब्रबदों मालाय जाना लाग्राफ्राबो बा मानसि मोजांफोरासो जादों माथो जानो जाखानाङामोन बुंखाबाय अब्लाबो जाबावो आरो बिसोरो माबायदि सिरा गोसोम होननानै जानानै नायदोंमोनलै आंबो घिउ मोदोमनायखाय बाटार मोदोमनायखाय जादोंमोनहाय बाटार मोदोमनायखौ जि गोथाव मोनथारो आंहा ओरैनोबा गोथावथारना सिरा गोसोमा जाबावनो नामा थफिरामखौ फन खालामनि आं ओइ माबार लानानै थौदोलै आंलाय एमएलए खादा फोरजाफोरनि मोजां खामानि मावग्रा लानानै थाङाबा उपाय दङ नामा सिरा गोसोम जाना लानानै उदै गाज्रि जानाय सोर फाग्ला फाग्लिया खोन्थानायब्रा नोंसोरनोलाय सिरा गोसोमबो थायो होननानै मोनजानाय नङाथां माथां साला माइरं खामनायखौनो सिरा गोसोम होननानै जानानै लाग्राफ्रा दालाय बोरै मोनदों सोंला खालामबाय थाना उदै गाज्रि जानायफोराव महाराजा नोंबो मालाय मानो एदावगासिनो बिसिना उदैयानो जि गाज्रि जानानै दङ आरो बेनि सायाव नों एदावबाय दं एदावाखैलै नंगौखौनो बुंदों जाम्बा जाम्बिफोरबायदि मानोथो बेफोरबायदि ओंखाम खामनायखौ जाना लानांगौ ओंखाम खामनायबाबो जेबो नङामोन माइरं खामनायसो बाव दा उदैफ्रा गुरगुर गारगार गाबनाया आंनि गारियावबो बिदै दैनो मोनालै नोंसोरो गोमोनो बांद्राय खिथुनिफ्राय गहां जानाय बायदि मोनदोंब्लाथाय खफाफोरखौ मारिनानै ला माजों मारिथेनांगौ जाखो गुड कुइसन बे खिथु गुदुंखौलाय माजों खफा मारिनांगौ जाखोथ' आरो जिगाबफोरबो गैयाना जिगाबफोरखौ खिथु सिंफोराव सोनानै हमनां नोंसोरनो दा मा होनबाय थायो नोंलाय जानाय बायदि मोनथारदों नामा दे जानाय बायदि मोनाखै नै मेडिकेला सफैबायानो नारजि बुदां दंफांमोनखौ नुदोंना नोङो सोर बिसोरलाय आं मालाबाबो नामखौनो खोनाफेराखै नारजि बुदाङा दासोना बमब्रमोननि बारियाव लांथुंथुं खिबायबाल माथो जाखो खिनायावलाय गस्ला गानखायाना मानसिफ्रा बांसिनानो गावा खिनो थांबा लांथुंथुं खियो खोमाल खिनो थांबालाय मानसिफोरालाय लंपेन्टफोरखौलाय खुखानांगोन ना बेखौनो नोंहा लांथुं बुंबाय बाथामिज दसे समनि उनाव खुखानांगोन ना आच्छा थिग बेफोरबायदिनो नारजि बुदाङाबो लांथुं खिबायब्रा मा होनखो र' नारजि बुदाङा लांथुं खिदों गस्ला गांसेबो गानाखैमोन नामा नारजि बुदाङालाय गोजौनि गस्लाखौ गानदों आरो सिंनि पेन्टखौसो गानाखै बापावै नोंहालाय मानि इसिबां खुसि नारजि बुदांखौ बेफोरबायदि लांथुंथुं अबस्थायाव नुफेराखैमोन नालाय मिनिनो ओंखारदों नों मिनिनो ओंखाराखै नों खुसिसो जादों खुसि जाबालाय मिनिनो ओंखारोना
खुसि जानानै मिनिस्लुनाया बेलेगथार आरो सोरखौबा नुनानै गाजा नुनानै मिनिनाया बेलेग नोंथ' नारजि बुदांनि खिनायखौ नुनानै एसेबां मिनि खुसि जालायनाय मा खोथा बेलाय बाथामे जेखौबो हेब्बाय थानांबाय मिथिबायना आरो नोंनि बे माइरं खामनायखौलाय सोर दाउस्रिनो रानना हैनो नायदों नोंलाय बा माइरं खामनाय होननानै मिथिलायदों नामा नोंलाय मिथिदोंथ' आरो खर' गैयैफोरासो बेखौ माइरं खामनाय होननानै मिथिनाय नङा आंना खर' दङ नालाय आं मिथिबाय आंखौ जाम्बि बानायनो हाया बावै दाउस्रि देलाय डेन्जार माथो डाइरेक्ट सिनायखाबाय माइरं खामनाय होननानै बाखिफोरा माथो गियान थानायफोरानो जाला जोबनानै माबा मिबिसि जाजोब्बाय आच्छा नोंनि माइरं खामनायखौ जानानै नारजि बुदांमोननि उदैया गाज्रि जादों आरोना बिदि खालामो आरो मानसिखौ आंलाय मा खालामदों बिसोरा गावसोरसो जानानै लादों दा आंथ' जानानै बुङाखैना नोंजों रायलायबाय थालां मिथिबायना माथो बिहामजो सनासोलाय हा बे लामायावलाय थफिरामजोंलाय मा रायलायगासिनो बावै आदै जांगिला मा लानानै फैसोखोलै हाथायनिफ्राय न'नि थाखाय जाग्रा लोंग्रा लानानै फैदों बावै मालायफ्रासो दे बे लथायालाय सोरनि थाखाय बिहामजोनि थाखाय लानानै फैदों आं बावै बिहामजोनि थाखाय लथा लानानै फैलायदों दे मोजांनि बाथ्रा आं फैबाय दे बिहामजो बेफोरबायदि हिनजाव मोननो रोङै बर'ला सेंग्राफोरजों दा रायलायलै बिहामजो जेबो नङा बे बाथामिस थफिरामखौ आं हेन्डेल खालामनो हायो ओमफ्राय बाल्थिं लाबोनो खोन्थानाया बोरै ओइ बिहामजो आं नोंनि थाखाय लथाखौनो लानानै फैबाय हामथाबाय दे लामायावलाय मा मोनदों बिहामजो आंखौ आइ बिखुनजोआ बारिनि गंगार दुन्दिया खानो थिनहरदोंमोन आयो बारियावनो मानसिफ्रासो खिला जोबना दोनदों बेनिखायनो गंगार दुन्दियाखौनो खानो बाबाय आं नाङा दे बिहामजो आंनो लाबोखाबाय होमबालाय मोजाङानो जाबाय दे थौदो होमबा न'आव मारै जाखो डाक्टर मेडाम गिनांगौ बारा जेबो गैया नाथाय मोनसे खामानि मावनांगोन मा खामानि डाक्टर मेडाम बिसोरना गाज्रि बुस्थु जाना लानानै उदैया गाज्रियैनो जखम मोनबाय बेनिखायनो बे उदैयाव थानाय माखासे गाज्रि बुस्थुफोराबो बायराव ओंखारबोनो थाखाय लामा नागिरगासिनो दङ आच्छा खिथु गुदुंजोंलाय फैखागोन ना बेथ' नंगौ नाथाय बुस्थुआ जाहैबाय नांथानानै दङ माब्रै नांथानानै दं बुस्थुखौ बाहेराव दिहुनबोनो थाखाय पाइपनि गोनांथि जागोन पाइपनि गोनांथि औ पाइपजोंसो जोङो माखासे उदैनि गाज्रि बुस्थुफोरखौ आरो दा खिगासिनो दङ ना खिफोरखौ दिहुननो थाखाय पाइपनि गोनांथि दं जों खिथु गुदुङाव पाइप सोनांगोन अब्लासो जों उदै सिङाव थानाय माखासे खिखौ आरो मैलाफोरखौ दिहुननानै लाबोनो हागोन आच्छा जागोन दे आयौ खिथुआव पाइप सोनानै खि दिहुननांगौ बेनोथ' खिथु गुदुङाव पाइप सोनानै खि दिहुनलायनाय माफोर आफोदलाय खि दिहुननो थाखाय खिथु गुदुङाव पाइप सोनांगौ माखौबा मिनिगासिनो दङ नोङो बेसे खस्थ' मोनसिगोन बिसोरसो दालाय मिनिथावना जायाखै होमबा सोरथो जानो खोन्थानांगौब्रा बिसोरखौलाय ओइ बांद्राय मिनिबाय थानांहाय थांबा थांदो नोङो माखौ एसे खुसि मोनसोदोंहाय आंलाय मा खुसि मोननांगौ जाखो नोंसो दा बेफोर खामानिखौ मावनाया आंलाय मा मावदोंखाय आंखौसो मिनिनायनि दाय जादों नोंलाय मानोथो थफिरामनो बिदि आइडिया होनाय नों आइडिया होआमोनबा थफिरामा बेफोरबायदि माइरंखौ खामहोआमोन ना साला नोंखौ जाहोनांगौआ नारजि बुदां आरो दुमफाव मोनासो मोनजाबाय नोंसो मोनजानांगौमोन साला नोंसो मोनजाबाय सोरबायासो दा आंखौसो मिनिनायनि दाय बोरैथो मिनिनो ओंखारा जानांगौ जाखोब्रा खिथु गुदुंनिफ्राय खि दिहुननो थाखाय पाइपनि गोनांथि जालायनाय आं फाग्ला जासिगोन बिखा बिख्ला साजोबलायबायलाय जासोनाय बायदि मोनदों खोमा माखौबा दाउ बिमा गदेरनाय बायदि मिनिगासिनो आब' हायोबा नोंथांनि फिसायखौ बाहेराव थांनानै मिनिनो होनो होगोन नामा आंनि फिसाय औ बिथाङा नोंनि फिसाय नङा होमबा नैबे बिथाङा आंनि फिसाय नङा हाब आंनि फिसाय सार हायोबा नोंथाङा मिनिनायखौ एसे खम खालामगोन नामा मानो होनोब्ला खाथि खाला गोबां पेसेन्टफोर दंबावो आच्छा जागोन दे
हस्पिटालाव मिनिनांगौबोब्रा मिनिनाय खोनायोब्लासो बे बेमारिफोरनि गोसोफ्राबो गुदुं जागोन ना गाज्रि मोनाब्ला सार एसे लासै मिनिगोन नामा जागोन दे जागोन थेंक इउ सार ओइ अमा राजा फाग्ला बायदि मिनिबाय थानाङा मिथिबाय ना लासिं सिं नोंखौसो आंनि हौवा सानबाय माथो जाखो नों हिनजाव आं हौवा मानसिफ्रालाय हौवा हिनजाव सानखागोन ना जिहेथु जोङो हौवा आरो नों हिनजावखा नङा होमबा मा नोंथ' हिजरा नङाना आंबो हिजरा नङाना मानो होनोब्ला आं जाबाय हौवा नों जाबाय हिनजाव नोमफादाव दाउ नोमफादाव होननानै बुंनो आफे गंगार दुन्दिया लायनो थांनायालाय मानि इसिबां गोबाव माथो लाबोआखैबो गंगार दुन्दिया लायनो थांनायानो नाटकसो नुदों आंहा नाटक आयै मा नाटक नुबोलायखो बै नारजि बुदाङा नोंसानि बायाव खिबाय दङमोन आरो बेखौनो दा नुहैनायालाय आं बे नारजि बुदाङालाय जोंहानि बारियावलाय मानो खिनाय आफे बे बारियाबो नोंनिनो आरो मा नोंसानि बेलाय दिनैनिफ्राय बेफोर गासिबो नोंनिबो गोजा आयो बाला नंगौ मा माथो नै बम्र बिमा गोथाव मैगं लानानै फैदों आं संदो दे जादो दे बे लथायालाय दंखायोमोन माथो मानोथो गोदान लथा लाबोलायखो आंसो बिहरनायाबो हराव आं हारसिं हासुनो ओंखारो नालाय बेनिखायनो बे हावसोआ लथाखौनो लानानै फैबाय आयो हराव हासुनो थाखाय लथाखौसो लानानै फैबाय बेबो इसिबां मोजां लथाबावसो बिहामजोआ बिहरदों नालाय मोजां लथाखौनो लानानै फैबाय आरो आंलाय हामथारदों दे बिहाव बिहामजो मिलायथारबाय अरे हम काला हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना अरे तुम गोरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना जायनि बिगुरा गुफुर बेनि गोसोआबो जोंखोल जायनि बिगुरा गोसोम बेनि गोसोआबो दाखाखा जायनि बिगुरा गोसोम बेहाबो नाम दं जायनि बिगुरा गुफुर बेहाबो क्राइम दं बिगुर गुफुर लाना बांनाय दुगा दादा गोसोम हांगार नांजाबा जोंनिख्रुइबो गाज्रिसिन नुयो बेखौ मिथिनानै लाखा मालाय नों सामफ्रामबो आंखौ मानो बासिबाय थायो आं नोंखौ माला बासिनाय आं मेथाइसो खनबाय दङमोन मेथाइ खननायावनोथ' आंनि मुंबो हाबफादों आंथ' एमाव राजा होननानै मेथाइ खनाखैना आंथ' गोरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना होनदों दा नों आंखौ नायना बुंथारदों नङा होमबा है आं मेथाइसो खनदों नोंखौ नायनानै बुङाखैमोन आं समाबो बिगुरखौ लानानै बांद्राय दुगा जानाङा मिथिबाय इसोरा बोरैबा गोसोम हरफ्लांखो बिराद दुगायानो बारा माथो जोंफोरबायदि गोसोम बिगुर मोननोबो खाफाल नांगौ मिथिबाय मानो होनोब्ला गोसोमखौ बयबो मोजां मोनो ब्लेडिस लाब जालायथारो सिख्लाफोरखौ नुदों गोसोम गस्लाखौसो बांसिन गाननाय नुयो आजिखालि गुफुरखौ बारा गानाथ' गुफुरखौ गानबाबो मैला नांसिसो गाननांगौ जायो गोसोमफोरबा बेसे जेराव मेराव गानजायो गोसोमावसो गाज्रि बुस्थु नांनांगौबा बांद्राय दा नुबावो गुफुराव नांनायनिख्रुइ गोसोमाव गुफुर दागा बिराद गाज्रि नाङो गोसोमावलाय गुफुर दागा नांखागोन ना नाथाय गोमो गोथांफोरा नांबाबो नुवाब्ला बेनिखायनो सिख्लाफोरा गोसोमखौसो मोजां मोनो गोसोम बोलेथ' निग्रा लाजियाबो नोंसोर गोसोम गुफुरखौ लानानै नांलायबाय थानो बे बिराद दुगाथार दाउखा राजा बिफाङाव थानानै गाबनो नागारै आंनि खोमा खाथियावसो गानबाय थायो दाउखा राजा नोंलाय मानो बिदाखौ एदावबाय थायो आं एदावाखैना आदासो आंखौ एदावग्रोना लादों अब्बागासो सोबा जागोन दानो आंजों बे नोंनि बांद्राय उल्था बुंबाय थानाङा बे लिपस्टिक खालामनानै लगायनायाबो दायसो दङ नोंहा आंखौ रायबाय आरो हाबाथे आंनि लिपस्टिकखौ आंनि दखनाखौ गाननानै रिल्स बानायबाय थाग्राया नोंखौ बुगोनसो आं बुंनांगौ नामा आनै नों बिदि बुंथारबाय आरो आंखौ आनै दिनैनिफ्राय आंनि देलायनायखौ लाबावोबा नोंखौ गानायाव गैया आं मिथिबायना नोङो गोसोम बन्दा दानो नुबाय गोसोम बन्दा होननानै बुंनानै थांलायबाय अरे काला हुआ तो क्या हुआ दिल तो सच्चा है ना अरे तुम गोरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना लेखा आंखौनो बुंबाय थादोंमोन आरोना दानि बुङाखै माथो आं होनफुबाय थानायाव नोंसो नुजाफैदों दिनैनिफ्राय बे मेथाइ खननायखौ गारनो मिथिबाय नायगोन गोसोमनि गें बानायगोन आं गोसोम गें नायबेल' था डक्टर एक्सट्रा उपाय गैबावला होमबा एक्सट्रा उपाय गैला पाइपजोंनो उदैयाव थानाय खिफोरखौ बहननांगोन नङाबा नोंथांनि उदैया गाज्रि जागोन बेरफ्रुजोबगोन माथो जाखोब्रा पाइपजों दिहुननांगौआलाय हा नारजि बुदां जानायनि मस्लाखौसो दिहुननो नागिरदों दा लाजिनांगौ गैयाब्रा हौवा डाक्टरसो ना हिनजाव मेदामखौसो थिनबावनांगौमोन खामानिखौ बे टाइमा धेमालि खालामनाय टाइम नङालै अमा राजा दे बिदिब्ला जागायनोसै जागोन दे दुम्फाखौबो नायनि र' मा जानानै दं मा खिथु गुदुङाव पाइप सोनानै खि दिहुननो होनदों नामा नाङा जुदि पाइपजों खिखौ दिहुनाब्ला नोंथाङानो गावनो खस्थ' मोनगोन दुम्फाव माथो जानोखाय नङाबा नोंनि उदैयासो गाज्रि जानानै थागोन नोंहासो खि ओंखाराबा नोंहासो उसुबिदा मोनगोन
नाङा लासिंसिंनो लाजिनांगौनि जेबो गोनांथि गैया बेफोरलाय मिथिंगायारि प्रब्लेमसो जाखायो बेफोरबायदिया होमबाबो पाइपजों बख'लायनाय नाङा आंनो नाङा दे जेबो नङाहाय दुमफा थाब मोजां जानायनि आं बिदि हानाय नङा नांगौबा आंखौ बिउस खालामबा जानाय नङा बिउस खालामियावसो जों दिहुननो हागोन मानो होनोब्ला नोंथांनिबो जोंनो हेफाजाब नांगोन नोंथाङा बोलो होआबा खिया बोरै ओंखारगोन आं बोलो होलायबासो खिया ओंखारोब्ला मानोथो पाइपखौ नांबावगौसै अब्लाबो नोंथांनि एसेबाबो हेफाजाब नांगोन गिलु बालु बेहाय जेबो नङा दुमफाव दे प्रसेसखौ स्टार्ट खालामनोसै दे होमबालाय